आंनि एसे उनाव सारा गोबां बिबुंथि होगोन। दा आं बारा गोलाव फोलावनो सानाखै। सम मोनोब्ला जोङो बेबायदिनो फिसा फिसा जख'न्दाय जनानै जोङो सावरायलायगोन आरो मोनगोन इलेक्सन समाव समखौ जोंबो लानांगोन नोंथांमोनहाबो लानांगोन। दा आङो जोबथारनायाव नोंथांमोननिसिम आरो खनसेबाव दहाय बिथां आंनि सिगां बुंलांनाय बे खोथाखौनो आरो फिन खेबसे बुंबावनानै आं फोजोबनो सानबाय जे बे खेबसेखौ बिजेपिनि जानानै बा आर्नि काटलसाव बे खेबसेखौ 9 नं बनरगावनि केन्डिडेट हिसाबै जोंनि राजिब सारखौ आरोबाव खेबसे मेगन मेसेबनानै जाहाथे भट होयो। भट होनायनि उनाव माखासे जों देरहाखांनायनि उनाव माखासे रायजो राजानि नांगौफोरखौ जों जाहाथे मोजां रोखोमै सारनावबो जाहाथे नोंसोर मोजां रोखोमै बिहैनो हायो बा मोनफुंनो हायो बेखौ खावलायनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ एसेयावनो रोजा साबायखर जोङो मानि थाखाय भट होनांगौ आरो माबोरै देरहाहोनांगौ आरो दा बे समावहाय आङो जोंनि मानगोनां जोंनि बनरगाव समस्थिनिनो ओनसोलनि सार राजिब बर' सारखौ आङो बे समावहाय फैबाय थानाय इलेक्सनाव माबोरै सारखौ देरहाहोनांगौ आरो देरहाहोयोब्ला सारा मा मा मावनो हागोन दा बेफोरनि सोमोन्दै बिबुंथि लाफैनो थाखाय आं सारखौ खावलायबाय।